सिगां सेन्टाराव सोरजिगिरि गोथां इसोरखौ हामबाय होनो, मानोना जोरनो होनाय समखौ होनानै जों बयखौबो बिसिम लाबोनायनि थाखाय। लोगोसे दिनैनि गाहाम रादाबखौ जिउजों नेनानै थानाय मानिजाथाव फोथायारि नोंथांमोन साफ्रोमखौबो नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलाव बरायनानै लायो आरो गोथार साननि मुङै गोरबोनि अननाय सिबिनाय बयनोबो जिसुनि मुङै जासिग्रोहरो। दिनैनि गाहाम खौरांखौ जों नायगोन। गंसे ख्रिस्टियान नखरा गंसे गिर्जा। 1 करिन्थ पाउलनि लाइजाम 3:7 नोंसोरो मिथिया, नोंसोरो इसोरनि खुलुमग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो होननानै। ख्रिस्टनियाव थाफ्लायग्रा नोंथांमोन, बे बिसयनिफ्राय सावरायनांगौब्ला गोबां सम नांगौ। बेनिखायनो समा गुसुंखाय माखासे बिसयखौल' लानानै जों सावरायगोन। अनलायग्रा नोंथांमोन, सासे सुबुङा जेब्ला गोदोलांनाय नखराव सैनांनाय देहाखौ लानानै आगोर मोनै हालोदाव भुगिनाङो, अब्ला सोरबा सासेनि अनसायनाय मोनगोन सानना खेंखायनाय गोसोखौ लानानै मेंग्लिनाय जिउजों लामा नायना थायो। गमामायै बे सुबुं आरो नखरा नोंनि नोजोराव गोग्लैबाय, अब्ला नों ख्रिस्टियान नखर हिसाबै मा खालामगोन? नायदे इजेखेलनि 3:17 ओ मानसिनि बिसादला, आङो नोंखौ इस्राएलनि नखरनि लागै फोजाग्रा फसंबाय। नोङो आंनिफ्राय बाथ्राखौ खोनामारनो बिसोरखौ आंनि नामै फोजाखांदि। अनलायग्रा नोंथांमोन, सासे सुबुङा मोजां हिसाबै गियान आरो आखलाव सिनायजानांगौब्ला बिनि राव रायनायजों लोगोसे मावनाय दांनायाव सिनायो। अब्ला नों गंसे ख्रिस्टियान नखर हिसाबै मा गुनजों सिनायथि जागोन? सेथियाव आरजजों थानांगोन, नैथियाव इसोरनि बोसोनखौ लाग्रा जानांगोन, थामथियाव गावखौ मोजाङै हमथानांगोन, ब्रैथियाव नोङो दाम गोसा जानांगोन। बैफोर नखरानो माहारिफोरजों सिनायजानाय गंसे ख्रिस्टियान नखर हिसाबै गंसे गिर्जा। नायदे जागायजेननाय 7:1 आरो फोरबोआ नोहखौ होनदों, नोङो नखरैनो जाहाजाव हाबदो, मानोना बे फिरिनि मानसिफोरनि मादाव आङो नोंखौल' धोरोमिया नुबाय। अनलायग्राफोर, जों जेब्ला मेगनजों नुनाय आरो खोनानाय हालामनि आर हादरनि गेजेराव जानाय जाथायफोरखौ लाना खौसेयै इसोर खुलुमग्रा न'आव आरज खालामो, जेरै जोंनि नखराबो गंसे गिर्जा नखरखाय बयनिबो गोसो एबा नखरफोराव जानाय हालोदफोरखौ फोरबोनो गोहोम खोख्लैग्रा हिसाबै आरजनि जथुम्मा नखर जानांगोन। नायदे माथाइनि सुजुनाय गाहाम खौरां 18:19 20 आरोबाव आं नोंसोरखौ होनो, नोंसोरनि सानैजों हायाव मुंफ्रोमनिबो थाखाय आरज खालामनो खौसे जाब्ला बियो आंनि सोरगोआव थानाय आफानिफ्राय बिसोरनो होजागोन। मानोना सानै नङाब्ला साथाम आंनि मुङै ज' जानायावनो आं बिसोरनि गेजेराव दं। मानिजाथाव नोंथांमोन, जोंनि इसोर खुलुमग्रा न'आव गोसो आरो मोदोमजों सुबुंफोरनि मेगन खाथेना इसोर नुनाय गोरोन्थि हाबा मावनायखौ फोरबो आरो माहारिफोरनि सिगाङाव सिमान लाना गोसो सोलायो। थामहिनबा नोंनि नखराबो गंसे गिर्जा नखरखाय माहारिफ्रा नोजोर होना गोसो सोलायनांगोन। नायदे जहननि 13:35 नोंसोरहा गावजों गाव अनज्लायनाय दंब्ला बेजोंनो बयबो मिथिगोन नोंसोरो आंनि चेलाफोर होननानै। दिनैनि गाहाम खौरांखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। लोगोसे गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोन मिजिंथिनाय थाबाय। इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर होथों। जों आरज खालामनि। ओ गोथार आफा, सोरगोआ नोंनि गंसे सिंहासन एबा गोजोन नखर। बे नखरखौ नोंनि फोथायग्रा माहारिफ्रा मिथिगौ, जेरै बुहुमनि गेजेराव खामिनाय नोंनि बिसाफोरनि नखरखौबो नोंखौ मोनै सुबुं हारिफोरनि नोजोराव मोजां सिनायजानाय नखर खालामदो। जिसुनि मुङै बिबाय। आमेन।